खुलुमका तिप्रा हास्तेनि जत ताखक बुखुक समनो तिनी आहाय नाहाय तावाइसा फेसबुक लाइव फाइमानि ककबुमा अंखा बसकां 23 तारिख अक्टोबर चिनि हास्तेव सिविल सोसाइटिनि बुखाक्ते काइसा 24 घन्टानि बन कबक जाखा अ बन रुगै गोबांमा बररक सोंखा तामो तामो दिमान नतयै अ बन कबक जाखा गोबांमा बर कमेन्ट खायखा तिनी आं जे फेसबुक लाइव फाइने नै जे फेसबुक आं जे सैरिमानि सोंखा 24 घन्टा बन खलाइले ताम मुंसेनाय गोबांमा बरक न सोंखा बन खलायै जों चिनि मानथाइरक न माला मान न नै अमतिरक गोबांमा न सोंखा ताबो ककबुमा अंखा जों जे दाबिनो तयै फाइनाय 23 तारिख अक्टोबर चबा खलायनानै गोबांमा बरक न जोंनो साका बा कमेन्ट रग बसैका इलिगेल माइग्रेन न तयै चबा मुथाक जाक्ति देहां थांखा तांगे इलिगेल माइग्रेन न तयै ताबुक चबा खलाय जायगा अमतै गोबांमा बरक न कमेन्ट बसंका ताबुक ककंखा चबा खलायना फना काइसा जरा नांगो वातिनि मल जराव चबा खायना फानो गोबांमा जोंजाल आसायो वातिरक वाखाय लुकरक फाइनानि थांफाय खायनानि कस्तंगो आ जरा ताई चिनि हुकबार हिनि तंगो खेतरक थांगै माइरक बरनान नांगो हुग्रक माइराना नांगो का अमरक नबो वानसुगै जों चबा मा नखर जों साइड कैसा वानसुमा बाय उंगिया जत फासिं नाहारि न जों कगमा सावो चबा मा खलायो 23 तारिख अक्टोबर सिविल सोसाइटी नि बखाक्तै जों जे बन नुमानि कगबुमा अंखा अमो राजनैतिक बदलतै खायै जों जुदि आन्दोलन खायखाय गोबांमा बरक सावो राजनैतिक बदल बाय सबा खायतै कोन मुंसांलिया ताई कैसा ककबुमा अंखा राजनैतिक नि फातारब गोबांमा चिनि दफा हाना हामजांनाय चिनि लुकुरक दंगो बरकनोबो जों खबनान नांगौ बरकबो तिप्रासा बरकबो हाना हामजांनाय बरकनोबो तै दुलानि नांगौ बरकबो चबा नखाना मुसुं जागौ आबुनि बागै न जों सिविल सोसाइटी न तयैबो जों उराम चबा मा नखर थानाय 7 तारिख जुलाई 2025 आगरतलाव जों इलिगेल माइग्रेन न तयै काइसा कतरमा रैली खलायका बांलादेशी पोस्ट बैक बांलादेशी गो बैक हिनै आनी साइमामा मते अमन कतरमा आगरतला शहर पयला बांलादेशी गो बैक बांलादेशी पोस्ट बैक हिनै रैली कतरमा खलायमानि सिविल सोसाइटी नि बखाक्तै 23 तारिख अक्टोबर जे मानथाइरनो तयै जों चबा नखरनानि थां तंगो अमरकनि बिसिंगो तंगो पुइले 1 नम्बर न इलिगेल माइग्रेन रंनो नायतुगु तिख्लायनानि जारा बांलादेशनि फाइनाय चिनि हाव सेगै तंफायनाय चिनि मानथाइनो सेगै तंफायनाय बरकनो नायतुग तिख्लायनानि गोबांमा बरकनि क्वेश्चन जे 2024 ने 31 डिसेम्बर जरासे केंद्र सरकार साखलाय दिखा बांलादेशनि जे बरक फाइनाय बरक चिनि हाव तंमाननाय नागरिक तंमाननाय हिनै अब नोटिफिकेशन आनि मकल बकलायखा चिनि हास्तेनि जत्त रोंकरों ताई लुकुरंनि मकल बकलायखा ककंखा मसे तिनी सीएन कार्यकरी माने यागुलो तिनी से खरक बसक इलिगेल माइग्रेन जारा त्रिपुरा हापैनाय बा 12 वर्ष हापैनाय खरक बसकले ऑनलाइन ते एप्लाई खलायखा विधानसभा क्वेश्चन दिजाखा आं निजे क्वेश्चन दिखा ताई चिनि कांग्रेसनि अजामा सुदीप्राय बर्मन ब क्वेश्चन दिखा चिनि जॉइंटली क्वेश्चन रिमानि यागुलो त्रिपुरानि चीफ मिनिस्टर ब्रह्मगनां मानिक साहा जी बसाका ताबसक जरा सीए त्रिपुरा लागुमानि परेव खरक चापानो
এপ্লাই খায়াকো হইনাই কাই তাবুক যে ত্রিপুরাও 2024 নি 31 ডিসেম্বর পর্যন্ত যেমন যে ফলক জাং মানে 2014 নি 31 ডিসেম্বর নি হইতে 2024 নি তাই 10 বছর যে ফলক জাং মানে যাগুলো মো তাবুক অফ ফেসবুক লাইভ খাই তম জরা খরক চাপানো কেবো সিটিজেনশিপ মানাनि बागै অনলাইন টিখাই সেনি রাইদাতৈ এপ্লাই খাইনাই করিখো তাবো কখনখা চিনি হাসতেনি সরকার স্পেশালি হোম ডিপার্টমেন্ট যে তৈ তংনাই কেন্দ্রীয়নি নির্দেশনা রিমানি ইয়াগুলোব তালসানি জরা খাই রিমানি ইয়াগুলোব এবং তালসানি পরেওব তাবসক জরা তাঙ্গै ইয়াপ্রি কারাক রমজাगिया गोबांमा बरक नि प्रश्न बयनिहाबो दिल्लीओ गुजरात महाराष्ट्र दिल्लीओ आसामो काराक याप्रि रमजागै तंगो त्रिपुराओ खायताङै याप्रि रमजागिया नरक बासा आनबो असुमुङ के कगंखा ताकुरक बुकुरक चिनि जे नाहारमु इलिगेल माइग्रेन्ट नतयै चिनि जे सभा अचबा जों मोथागैरियाखौ दाबो कखंखा अजे इलिगेल माइग्रेन्ट रक्ता चिनि हावा हाब तंफाय माने अब ताबो बरक इलिगेल कारण बरक अरक खगै तंफाय माने सीए राइदातै जुदि बर एप्लाइ खायनानै थांका आंखाय प्रथमनो नरक आ सीए नि जे फर्म फिल अप खायनानै नरक ऑनलाइन टिके एप्लाइ खायनादि फर्म न काइसे 1 बाय 1 नरक नायथाने काइसा जागा ऑप्शन तंगो आ जागा बांग्लादेश नि कोनो डकुमेंट्स बो साबमिट माखायनाय आरो भोटार तालिकाओ आंनि कोनो भोटार आईडी कार्ड तंखाकाय पासपोर्ट तंखा आंखाय अथवा आरो कारेन्ट बिल लिमाने तंखाय अथवा बिन खेतनि कावला तंखाकाय आरो बो साबमिट माखलायो आबुनि बागै गोबांमा चिनि त्रिपुरा हावो बांग्लादेश नि बररक हाबै तंफाय माने बर एप्लाइ खायरागिया एप्लाइ खायमाने लगे लगेनो बरक जत्तनो बर एप्लाइ खायमान लगे लगे बर जत्तनो बांग्लादेशी हिसाबै शिकार खायमान नामा निकलायो हेकैनो बर बांग्लादेशी शिकार खायमान लगे लगेनो बरनो डिटेंशन कैंप मातलांनाय गवर्नमेंट कारण इलिगेल माइग्रेंट हिने को सिमाने या गुलो बर उनकोबो कोनो फातारो तंगै माया गवर्नमेंट बरनो लगे लगेनो डिटेंशन कैंप मातलांगो काय आबुनि बागैनो जे ताबुक त्रिपुरा हावा गोबांमा लाख लाख जे बांग्लादेशनि बररक हुइजागै तंफायनाय अरो जे फेक डकुमेंट साबमिट खालायै जे भोटार आईडी कार्ड रेशन कार्ड तारपरे खायनिनि आधार कार्ड अमरक जे तिखाय तंमानि मर बेबाक न बरक अब इलिगेलि बाबे तिखायखा बं अब फेक डकुमेंट आबुनि बागैनो बर किरुइ तंगो जे अरो सेयतै सिटिजेनशिप नाहानानै किन्तु चिनि कखंखा ब 2024 नि 31 डिसेम्बर फनंथन नों बिनि कागज पत्र वेरिफिकेशन खायदि ब जुदि भारतनि नागरिक मानान मुसुंगै तंखा गेकाय ब एप्लाइ खायतो किन्तु एप्लाइ बो खाया आरो हुइजागै तंनाय चिनि मानथेबो सेगै तंनाय चिनि हाबो सेगै तंनाय अममुइ माया म भारतबर्षबो मते आइन चालुं माया किन्तु कखंखा त्रिपुरा राज्यबो भारतबर्षनि आइन ताबो गेकाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे त्रिपुरा राज्यआव जे हाजार हाजार लाख लाख जे बांग्लादेशी बर्डर ताबो इलिगेलि जे हाबै तंमानि अम दातिनो बरनो नायथुक तिख्लायना नथन अथवा जे बांग्लादेशनि बर्डर ताबुसिन हाव तंग बरक रायदातै खाय सेनि रायदातै खाय सिटिजेनशिपनि बागै बरक एप्लाइ खायना नथन एप्लाइ खायरनो बरनो दातिनो रमना नथन अ दाबिनो तैनो 23 तारिख अक्टोबर जों बन्दा गखा गभर्नमेन्ट प्रेसारिनानि बागै गभर्नमेन्ट जों मकल कायनानि बागै चिनि अ बन जों कल खायका कारण सरकार सिरिं सिरिं खाय तंखाकाय बनि खुनजुआ कलाय बरन खुनजुआ हाबिया बनि मकल कलाया आबुनि बागैनो 23 तारिख चिनि 10 चिनि जे दाबिनि पुइलांखा जे केंद्र सरकार जे दिग निर्देशना रिमाने त्रिपुराओ जे बेनि बागै बरक हाबबाय माने बरनो नायथुक तिख्लायना बागै जों साका चिनि ता कैसा सेकेंड डिमांड निकाय प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट बा जेलाव कैसा काय डिटेंशन कैंप चालू खालायनानै
tamni bagay hingkai oro ok kisa angno rongno khursai sawano जों illegal migrant ni choba khalai tongmani mo sudu जों civil society simiya chini bubagara kabang ma jorawano illegal migrant no tei kok saka illegal migrant no tirpra haste ni rohana ni kok saka tabu titi edisiwo tirpra mothabai khajak government choli buitong onek koglam onek salaimani ulowo titi edisi government थानाय 20 तारिख सेप्टेम्बर 2025 साल मारिवो कायसा नोटिफिकेशन जारी खालायखा अ नोटिफिकेशन जारी तयै जों बुसकांनि सालो तिति एडिसि एलाकाओ जारा तंनाय इलिगेलि बेआइनि बाबे जारा हाबै तंफायनाय बरंनो नायथुक तिख्लायना बागै जों नोटिस जारी खायनाय दातिनो सम्भवत जों नभेम्बर तालनि सिमि o notice rinani yapri karak romnai fainai 27 tarigo bubagra ni tuifang bai chini kaisa titi edc ni elakani je committee khajaka illegal migrant issue no tui aboni kaisa meeting ni pore wono जों yapri romnai chini titi edc government je bangladesh ni bororok chini edc elaka bobo jaga habui tongfaikya borongno na nai butal list na tu nai kami o thangai प्रशासन नि बखाक्तै बरनो नोटिस रिजांनाय का अ नोटिस जारी खालायजाखाय कम नोटिस अमं खाय को नोटिस जारी खालायजाका अ नोटिस गोबां मानसिनि प्रत्येकटा जुनाल लन कमिटि तंगो आ कमिटि रग जों नोटिस सिमामेन परे साब जुनाल हियारिं मुंनाय नोटिस सिमानि परे बरनो जों डेट साइरिनाय मुसिक तारिखो निनि हियारिं मुंनाय हनै गाय ताबो कखंखा hearing go tamo sungjangnai hनै गोबांमा borok bo sungbu hearing go tongnai je bono जों sajangnai je nini document jotno tubi faibedi tai 1971 ni 25 मार्च ni age jara tripurao happaina bises kora chini edc elakao jara happainai borna documents no matoni nai o documents no जों abo amjogui naijangnai abo chini hearing ni bisingtwi जे बरंने 71 नागेनि बिनि बुफाने बुसुनि कोनो डकुमेन्ट फनगैमाया बिनि फाइल आलादा खायजांनाय एवं जारा फुनुक माननाय बिनि फाइल आलादा खालायजांनाय एंके आबुनि बागैनो जे जों ओ जे आइडेंटिफाई उमानि परेखायनो जों आबुनो डीएम नि थाने रजानाय एसपि नि थाने रनाय चिनि एडिसि एलाकाओ इलीगल माइग्रेंट हाबै तंफायमाने म जों फाउन खायमाका बरनो नायतुगै मानखाय हनै रजानाय एंके बरन नायतुगै मामान परेखा जों याप्रि रमना बागै जों को खायजांनाय साजांनाय जोंनि अफिस नि गने टिटि एडिसि गभर्नमेंट बखाखै जों साजाय आबुनि बागैनो ओ जे इलीगल माइग्रेंट रंनो तनिना बागैनो डिटेंशन केम्प नांगौ जेता आसामो 9 जना एप्लाइ खायमानि बिसिंगो 3 जना सिटिजेनशिप मांखा किन्तु तै बाकी 6 जना जारा एप्लाइ खाने बरं माया बरक ताबुक डिटेंशन केम्प तंगो आबा आसामनि चिफ मिनिस्टार बो साका अकंना आगिबो आं साका एंका आबुनि बागैनो जों जिनि सेकेन्ड दाबिंखा जे प्रत्येकटा डिस्ट्रिक्ट प्रत्येकटा जिल्ला वो कायसाका डिटेंशन केम्प खालायनानै 3 नम्बर चिनि दाबि इंकाकाय स्पेशल टास्क फोर्स गठन खालायनानै ताबुक आरो वेस्ट डिस्ट्रिक्ट स्पेशल टास्क फोर्स गठन खालायजाका तामनि बागै इलीगल माइग्रेंट नङा किन्तु जों आरो नुखा जे आरो सुदु डिफरेंट पुलिस न सिमसे आरो तुयै इंको नि स्पेशल टास्क फोर्स गठन खायजागो चिनि कक उंखा बीएसएफ इंकाकाय आबुनि बागैनो आं सानानै नायो जे ओ आसाम राइफल बीएसएफ नबो स्पेशल टास्क फोर्स अंतर्भुक्त खायनांगौ बरनबो दावै स्पेशल टास्क फोर्स गठन खायतांगौ अबो बाय फान कराकनाय कारण त्रिपुरानि पुलिस दारो ताबुक जारा तंनाय बर अनेकेनो बांलादेशनि फाइ अर खगै फेक डकुमेन्ट तिख्लाय चाकरि ना हानायबो तंगै मानो काय आबुनि बागैनो जों नायो जे गाहाम काय नायतुगै तिख्लायना इंकाकाय बीएसएफ तै आसाम राइफल जवान नांनाय अफिसार नांनाय ओ स्पेशल टास्क फोर्स अबनो चिनि दाबि तंगो ओ दाबिनो तैनो जों बसकांनि 23 तारिखो चिनि बन कबखा तै कायसांखा बेनि विदेशी अनुप्रवेश ताबुक जे हाबतंमानि अमनो मोथांनानि बागै जों इनार लाइन पारमिट नि दाबि खालायखा ओ इनार लाइन पारमिट उंखा 1993 सन
एटिटेब ललिदेव बर्मा ग्रुप बाय स्टेट गभर्नमेंट जे चुक्तिखा आरो इनार लाइन पार्मिट कक सैजाक दङ स्राय स्राय खालायो राज्य सरकार केंद्र सरकार अपनी प्रस्ताव रखा नहीं त्रिपुरानि विधानसभा आं क्वेश्चन माने अब दिसे लाउंखा सोंनानै कोनो सुजुग मालिया आइपानो जों आबनो ओ जे चुक्ति अनुसारे जों दाबि तिसाका केंद्र सरकारनो आं चिठी सैखा होम मिनिस्टारनो चिठी सैखा जे त्रिपुरा इनार लाइन पार्मिट चालू खायनानै उन्थु हिनै एकाय चिनि दाबिवो ओ इनार लाइन पार्मिट त्रिपुरावो बांलादेशनि बरक हापायमानो मोथागनानि बागै चालू खायनानि बागै जों दाबि तिसाका इनार लाइन पार्मिट चालू खायके तामो चिनि लापुंनाय अब शुद्ध त्रिपुरासानि नंबानो आबनि कगया हामारि फाइन आबनि कगया गभर्नमेन्टनि टैक्स बो माननाय जे कोनो बरक फायका हिंकाकाय बो जागा फायनाय बो जागा तंनाय आबो कायसा बो रेजिस्टार मा खायनाय एवं जे जागा तंग बो कतदिन तंनाय आबो रेजिस्टार खामा खायनाय नखर थांगाकाय बो तावाइसा ओकनो सावैमा थांनाय अफिसर बो जानगै मा थांनाय जे लामातै फायो आ लामातै थांगाकाय बो जानगै मा थांनाय ता हिंकाकाय अब दिल्ली न कायसा त्रिपुरा बसे बरक हापका बसे नखरका आबनि कायसा हिसाब उंगै तंगो हिंकाकाय आबनि बागैनो त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट किसुदिन आगे आं मणिपुराव बुबागारा बाय थांका थांमानि यागोलो जोंथ इलेक्टेड मेम्बार एमएलए नि बागै सिनि इनार लाइन पार्मिट नांगिया किन्तु जारा गभर्नमेंट ने कोनो सार्विस खाया बा इलेक्टेड मेम्बर या बनके इलेक्ट बरक हिंकाकाय इनार लाइन पार्मिट नांगो गे बरक पार्मिट नानो थाखाय 20 टाका रां जमा मारियो जमा रिखाका अब गभर्नमेंट नि रेभिनिउ ओ थांपायो एवं बो जागा तंगैनाय साल बोसोर तंगैनाय बो तामनि बागै फायका अब रेकर्ड तंग थांगो गे आबनि बागैनो सिनि डिमान्ड हिंकाकाय जे त्रिपुरावो इनार लाइन पार्मिट दाति दाति चालू खायनानि बागै ओ दाबिवो जों नारक जाखा ता कायसा कखंखाय जे नरक जतन साइमानो जे त्रिपुरा मथाबाय जे सेंट्रल गवर्नमेंट स्टेट गवर्नमेंट नि त्रिपाक्षिक कायसा चुक्ति माने आरो लैंड राइट्स नि कक साजाक दङ पलिटिकल राइट्स नि कक साजाक दङ चिनि कालचारेल डेभलपमेंट नि कक साजाक दङ चिनि लैंग्वेज डेभलपमेंट नि कक साजाक गोबां मा साइट दं गाय ताबुक जों कखंखा अचुक्ति खायमाने तिनिफ्राय 18 मास जों काय थांखा जों अनेक बार केंद्र सरकारनो थाङै जानखा लास्ट जों होम मिनिस्टार मालायका बुबाग्रा सहकाय बरक सावक तिनिया खाना जों खायनाय नाय दंगो अमते खायनाय हरबो जों चीफ मिनिस्टार बाय मालायका अमनतयै गोबां मा इसुनतयै जों मालायका तिनिया खाना हेनि दं कि आबनि बागैनो जों ताबु जे नायो जे चबानि बिसिंतै जों कायसा प्रेस हारिनानि बागै अमनो जों नायो जेतु गवर्नमेंट सेंट्रल गवर्नमेंट एवं स्टेट गवर्नमेंट कक रिखा जे जों नंनि अधिकार नंनि मान थाइनो जों गसि नाहाका अमनरनो रिनाय हनै का जों ताबु सानो जेने मान थाइनो रिदि हनै गोबां मा बरक सावो नंनि त्रिपाक्षी एकता मुंखा बेंग कमायदा थांगा पगुइदा थांगा हनै अनेक बरक संगो जोंबो काफ्रायनो दंगो बुबागारा चिरा खगन दंगो मुक्ति किखलाय साइनो दंगो सभा नखरि दंब्ले नुंनाब्ले नर हिंकाकाय ताबुक जारा चुक्ति खायनाय त्रिपुरा मथाबाय जारा चुक्ति खायनाय बरक सिरिना नायाब्ले का आबनि बागैतो जों आंदोलन खायतं आबनि बागैतो जों तिनि 23 तारिखो सिभिल सोसाइटी नि बखाक्तैबो जों तिनि बन कल खायकाब्ले आंदोलन नखर काब्ले हिंकाकाय बाक्सा बाक्सा बर हनो बिको नंनि त्रिपाक्षी एक चुक्ति माने बिको नंनि नो कम्प्रोमाइज र गोबां मा बरक गोबां मा दरने अंको खायो बुबागारने हेनो थकाय हेनो गोबां मा बरक अंको खायो का आं सानानै नायो जों किसिनि मान थाइनो मान तै दे जों नाया उंटंबा जों सानै दंगो चिरो खगन दंगो बुबागारन लगी जों जत्त त्रिपुरा सारनो चिरो खग दंब्ले किसु बरकनि बादे के जोंले बर चिनि मान थाइनो तारिदि ताबु कार्यकरि ता खायदि हिन दंखाबा जोंबो नाय दंब्ले रिदि चिन अधिकार न रिसरिया काय जों खाय ताम खायना आबनि बागैतो तिनि सबा आबनि बागैतो जों तिनि लामा नखरनो नां दंगो गा आनि कखंखा जों वानसुगुइ कक सानानै नांगौ मादा मान माने 18 मास जों चेष्टा खाय दंगो गभर्नमेंट नि उनको बाय जों अनेक अफिसार बाय जों मालायका होम मिनिस्टार मालायका चीफ मिनिस्टार मालायका चिनि त्रिपुरा सारंनि हामकारायनि बागै मान थाइनि बागै चिनि सुक्तिनो कार्यकरि खालाय दिहनै तिनि खालाया तिनि सेंट्रल गवर्नमेंट नोटिफिकेशन 1 मास नि रुइ इलिगेल माइग्रेंट नाथि खालायसे कार्यकरि खायजाया सब चिरा खकाबा
bo party sira khokka buba garano kare tipra motha kare civil society kare sabo sira khokka kebo to sira khokya buba garan sira khokka na bole kebangma tipra rajnitik dol tongo kebo khorang tisaka kebo khorang tisanai kare tangi tisaya karon জাতীয় রাজনৈতিক দল তংনাই যে নেতার বড় খরাং তিসাইমেয়া তিসানানে বং অধিকার করে বংনি ফান করে বড় ত্রিপুরা সারানি কক সারা গিয়া ত্রিপুরা সারনি মানথানি ককনো সারা গিয়া বড় নিজেনি ম্যানিফেস্টো যে কক রিমানি আবনে ইমপ্লিমেন্ট খাইদি হনে পর্যন্ত বড় সারা গিয়া যদি বড় সারা কাকাই 125 অ্যামেন্ডমেন্ট বিল পাস খালাইয়ে ত্রিপুরাও তিতি এডিসিও বড় ক্ষমতা রিমাং খামু মাইয়া বড় আব কক সারা গিয়া তিনি বড় 125 অ্যামেন্ডমেন্ট বিল পাস খাইয়ে এডিসিন জাগো ক্ষমতা রেন যে কক সামানি তিনি 7 বছর লাই থাকা তিনি 8 বছর কাইতং তাঙ্গে তিনি চোখ তিন টাইম কাইসা কক সারা গিয়া जों বিসি ইলেকশন খালাইনানি বাগে 2016 नि পরে বিসি ইলেকশন নুঙ্গিয়া হাই কোর্ট কেস খাইকা হাই কোর্ট অর্ডার ইখা সুপ্রিম কোর্ট লাস্ট বুবাগেরা থাকা সুপ্রিম কোর্ট जों কেস মা খাইকা বিসি ইলেকশন বাগে একটা ইলেক্টেড বডি ত্রিপুরা রাজ্যও এডিসি এলাকাও করে जों সানকা খাইদি নিনি জেনারেল এলাকাও পঞ্চায়েত নির্বাচন নঙ্গো মিউনিসিপ্যালিটি কাউন্সিল ইলেকশন নঙ্গো বিধানসভানি ভ্যাকেন্সি তো ইলেকশন নঙ্গো কিন্তু তিনি এডিসিও কাই নিনি বিসি ইলেকশন নঙ্গিয়া দুইটা ভ্যাকেন্সি কাউন্সিল নি আরো ইলেকশন নঙ্গিয়া খালাই জায়গা কোন ইলেক্টেড বডি করে তাঙ্গই খালাই জায়গা অককসে সোंना नांगौ অককসে जों सानानै नांगौ ताङै खायरायगा बरक तामनि बागै टिप्रासानि हामक्राय जुदि नों नाय टंखाखाय टिप्रासाना जुदि हामजागै टंखांगियाखाय या जे बिसि इलेक्शन खालायदि हनै 125 एमेन्डमेन्ट बिल पास खालायै इंको टिप्रासानि जाव क्षमतारिनि सारगिया गोबांमा बरक सावो बुबागरान टेन्टायो तिनि नुखाना नर बरकनि चेहारा न बरक सारागला कोन दिन सारगिया बरक टिप्रासानो तुयै तमसा सिकिरे उंगै टिप्रासारनो तमसानाय ननमति दाबि रिवाने खतंग रिवाने उ आगि सिपेमनि हाय नंनो पुन रिवाने वाग रिवाने अमो सिमि साइ टिप्रासानो बान्देवै टिप्रासारनो थकायै टिप्रासानो हासेकनानि टिप्रासानो अधिकारनो छेकनानि अमो सिमिसे बरक चाइतो गइतङ टिप्रासारनो तुयै थोंगै बरनो तमसा सिकारि सलामै आबो खायै चिन टिप्रा हानो तिनि थै थपसा खिख्लायै चबा ख्लायावै हानो सेगै नाखा चिनि मानथेनो सेगै नाखा चिनि पलिटिकल राइट्स चिनि एडमिनिस्ट्रेशन राइट्स बेबाक न सेगै नाबायखा वानसुगैनादि ताखौ बुखुरो जों ब जागाव तंताबो गाय अता कायसा चिनि अंखा दाबिंखा जे 6 नम्बर चिनि दाबिंखा कक बरक बासाना रोमान स्क्रिप्ट बाय चालु खायनानि आबनो गुसना खायदि हने तांगै अदाबि तिनि सिमिया मतिसिन संविधाननि अधिकार तांगै जोंनो रिजागिया तिनि मिजु भाषा जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाखाय तिनि जुदि खायसिया जयन्तेर सैमा नंगाखाय तिन नागारक जुदि रोमान स्क्रिप्ट बाय सैमा नंगाखाय चिनि भाषा खाय तांगै सैमाया अनेक बरक सावो आबो भारतनि अंको या स्क्रिप्ट या हने भारतनि स्क्रिप्ट या तिनि लाडागो बायके रोमान स्क्रिप्ट बाय लाडाकनि भाषानो सैनानि बागै राष्ट्रपति नोटिस जारी खालायखा एक शिड्यूल न बाद डिग्रेडे एक शिड्यूल औरंगाना किंतु त्रिपुरा गवर्नमेंट तो औरनि क बरनो सैनानि बागै रोमान स्क्रिप्ट बाय सैतु हनै नोटिस जारी खायदि मामले त्रिपुरा गवर्नमेंट तांगै खाया अमो सीपीएम जे रकम कांग्रेस जे रकम भाबुकनि जे सरकार तंनाय बरबो सेम न चिनि त्रिपुरासानि कोनो मानथाय बर रिजनानि मुसुंगिया चिनि संविधान अधिकार बर नुसान बर खाखला बियगजागो बर खाखला ब्र यगजागो चिनि बर रक लेखा गोरोंथन अब बरक नाया अथस बरक सावो सबका विकास हनै बर सबका विकास जाखाय तांगै तिनि रोमान स्क्रिप्ट तिनि तांगै त्रिपुरा सारनो कक बरक सैनानि क्षेत्र नों नोटिफिकेशन जारी खायै साख्लायमाया आबोनि बागैनो आं सानाय जे रोमान स्क्रिप्ट न स्टेट गवर्नमेंट दातिनो नोटिफिकेशन खालायै चिनि कक बरकनो सैनानि बागै चिनि अधिकार न रिना नोंथन आबनो तयै चिनि चबा अबसं खालाय दं एबं खालायै थानाय ताय कायसा ककंखा चिनि त्रिपुरा सारंनि एसटी सार्टिफिकेट नावै
गोबां मा borok tabuk chakri khlai tongo কয়েকটা যেটা আন থানি তথ্য মামলাতেই আং চিঠি বো সইকা আবন প্রতিবাদ বো খাইকা কিন্তু 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা এসটি ফেক এসটি সার্টিফিকেট বাই প্রমোশন মানি তঙ্গো ফরেস্ট ডিপার্টমেন্ট খরকসা প্রমোশন মানমানি আবনে বিরুদ্ধে স্থিতি শিকা 300 পর্যন্ত কোনো অ্যাকশন না হার জায়গা তাম সানাই দাখুর কিছু অ্যাকশন খালাই জায়গা যত কিছু ন जों कासो जागै दङ जत किसुनो जों सेफले जागै दङ जोंनि मानथाइनो बुसेगै जाय दंफानो खरांथि सापानो आबानो कोनो कार्यकरि खालायमाया कारण जों तिनि मेजरिटी दङ माइनरिटी थांका जोंनि थानि तिनि पलिटिकल पावर करै एडमिनिस्ट्रेशन पावर करिखा आबोनि बागै जोंनि कगनो केबो खानानै नाया आबोनि बागैनो जों सभा शुधु जों इनकलाब जिन्दाबाद বা লামাও সিমিয়া তিনি जों हरतालाव फाइजा गोबां बरक साव 24 घन्टा ताम खायनानि 100 घन्टा रेडि जे दाबि माया सारिदि ताखौ सभा आमतिखाय उन्या जों मानसुंना नांनाय तेरेक तेरेखाय चिनि सभानि हमसां जों सोंग्रि नतंगो जों बोथारिया जरा जरावो चिनि जोंजाल चिनि बर रंनि जोंजाल न नाहारैबो जों सभाव किसासा लेना वइमा दं तामनि गाय चिनि लोकरकबो तो बिग्रा मानसि हुगो थानो नांगौ खेतो माइ बनो नांगौ वातै पामतै आबरनो वानसुगैनो जों उराम उराम किसाबो थागै मा दं आबुनि बागैनो जों सबावो जिनि दबाहनि तिप्रासानि मानथाइनि सबावो जों कुनु दिनो लेनायाखौ जों जातिनो हमसांनो तैयै जोंरि तनिखौ आबो किसा उराम उराम किसा चालै थांलायो किन्तु हमसांले जोंगैनो दंखौ आबुनि बागैनो फाइने 23 तारिख अक्टोबर चिनी 24 घन्टा निजे बनो सारा तिरप्राव जत्तनो न आं कबगनाय जे फाइदि जे चिनी अबन्न जों जत्तनो राजनैतिक न जों पगलायै जों राजनैतिक बै न थकक जागै जों जत्तनो कमर थांका जों राजनैतिक बेनार फायावै जों सिभिल सोसाइटिनि माध्यमे खोथालायै थानसा उंलायै चिनी मानथाइनि बागै जों नखलायानो एबं बोसकांनि साल तेबो जों कतमा सभाव जों नखनाय गायचिनि जे 7 नम्बर दाबि जे एसटी एससी रंनि जे फेक जे चाकरी नाहारि तंमानि डकुमेन्ट्स बाय अबनो तातारि बातिल खायना नंथो अ दाबिबो जों नारखा ताय कायसा कखंखा जों अलो गोबां मा चिनि सिभिल सोसाइटिनि बरक बाय जों कक सालायका गोबां मा बरक जों मालायका जे चिनि थानाय 2024 नि सेप्टेम्बरनि 4 तारिखआव दिल्लीआव चिनि सिलाइबाय सभा खालायनाय एनएलएफटी एवं एटीटीएफ बाय जे त्रिपाक्षिक चुक्तिमानि आरो लैंड राइट्सनि कक दङ पलिटिकल राइट्सनि कक सुजाक दङ ओंखाय अ चुक्तिबो तिनि इमप्लिमेन्ट खायजायगा उंटंखा ओ चिनि त्रिपुरा मथाबाय त्रिपाक्षिक जे एकर्डिं मानि अमति हायखाने एकर्डिं जायगा ओंखाय अ ताखुक संरबो जारा सिलाइयाखरै सभानि नखरि फायनाय सिलाइनि सभानि नखरि फायनाय अ ताखुक संबो सभा नखनानि मुसुंगो बरबो इमप्लिमेन्ट बुंनि मानथायनो